गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै थांनाय 19 नभेम्बराव जा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय सेक्रेटारियेट गेटसिम जा जोंनि धरना हाबाफारि लादोंमोन बेखौ नोजोर लाखिनानै आं मोनसे भिडिअ होनाय जादोंमोन आरो बे भिडिअ होखांनायनि उनाव माने गोबाङानो आंनाव कमेन्ट खालामदों आरो पार्सनेल मेसेजबो खालामदों जे बे भिडिअआव जों माने बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि माने मुंखौल' जों सुदों बेफोरबायदि माने गोबाङानो मेसेज आरो कमेन्ट खालामदों जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे जों बे रेलियाव गासैबो पलिटिकेल पार्टिनिनो बा जायफोरानो पाब्लिकजों रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै दैथायहरजादों लिडार हिसाबै दा बिथांमोननि मुंखौ जों गासैखौबो जोङो लाजोबखादों आरो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि मोनसेनिल' जोङो बेवहाय नाम लायाखै। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बेनि उनाव आं बुंगासिनो र'। BTC government go back. Hagrama Mahilari go back. Pramod Boro go back. Biswajit Demari go back. UG Brahmo go back. UG Brahmo go back. Travel unity long live. CC Tower long live. Epsu long live. ST Pananja Razali Hangapur Hushiyar. ST Pananja Razali Hangapur Hushiyar. नोंथांमोना दायो नुखाबाय भिडिअआव मा बुंदों आरो जोङो सोरबा हाग्रामानिल' जोङो नाम लायाखै सोरबा जोङो दा जायफोरा गभर्नमेन्टआव दङ दा बिथांमोननि नामखौथ' जोङो सुखादोंनो जायफोरानोखि एनअसि हरनायाव सापर्ट दङ आरो एनअसि हरदों आरो बिनि अनगायैबो जायफोराव दा रुलिंआव गैया दा हमना ला जेरै प्रमद बर'नि नामखौबो जोङो बेहाय मख'नाय जादों आरो सोरबा उरखाव गोरानो सोरबा बिदि बिस्वजितनो बिथांमोननि गासैनि मुंखौबो जोङो मख'जोबखानाय जादों। दा नैफोरबायदि जोंनि बर' हारियाव जा इसिबां गिदिर मोनसे अलखद मोनसे गोथौ हाखराव जोङो गोलैनो थांगासिनो दा बेफोरबायदि अलखदनि समाव सापर्ट होनायनि सोलायै जे जोंनि बर'आसो जोंनि बर'खौ होबथागासिनो बर'आसो बर'जों नांलायगासिनो मानो बिदि गावजोंसो गाव होबथालायगासिनो गोबां जोङो ससियेल मिडियाफोराव दिनै नुनो मोनो जे जोंनि बर'नि आर'नाइखौ सोरबा ओरै मोदोमाव लानानै सोरबा सोरनिबा ट्रेडिसनेल जोंनि गानग्रा जोमग्रा बेफोरबायदि होननानै बुंनानै लायो सोरबा जोंनि हमना ला बर'नि बागुरुम्बा मोसानायखौनो जा बागुरुम्बा मोसानायखौ सोरबा जानला मानला जेबो माने फर्मुला गैया नेमखान्थि गैया माया बेफोरबायदि जानला मानला मोसानानै गुबुन माने स्टेटफोराव गुबुन कान्ट्रिफोराव रिप्रेजेन्ट खालामगासिनो दा बैफोरबायदि एसटि मोनैनि सिगांनो बेफोरबायदि हालोदा जागासिनो बा सिख' जाहां जागासिनो आरो जुदि एसटि मोनोबा नायदो माबायदि सिख' जागोन दा मोनैनि सिगांनो गोबां बुस्थुखौ जोंनि होननानै बुंनानै लानो नागिरखायो जुदि एसटि मोनमारोबा मा जागोन सोर होबथागोन बेफोरबायदि दानि थासारिया खुनु गेलेनाय बुस्थु नङा फाल्थुनि सम नङा बियो जों साफ्रोमबो नैफोरबायदि खैफोदनि समाव ज' जानानै जोङो मोनसे आवाज इउनिटि जानानै जों गसंथानोसो नांगौ मा गावजोंनो गाव सोरखौबा दुमहरनाय सोरखौबा माबा मोनसे कमेन्टआव गाज्रि खालामनाय सोरबा बेफारिनो माबानो हेन टेन ओरै बेबायदि मुं सोलायनायनि सोलायै आरो फैना प्रटेस्टआव ओंखारबो मानो न'आव थाना भिडिअ बानायबाय थादों आरो जों ओंखारबो प्रटेस्टआव सासे बर' जानानै आरो नोंनाव बर'नि थै गैया नामा नों बर' नङा नामा जुदि एसटिआ गुबुन हारिनि होयोबा नोंबोथ' खहा जागोन नोंबोथ' बर' बिदिबाथ' जानाय नङा बेखायनो आं खावलायहरो साफ्रोमबो बर'फोरा जा ट्राइबेलफ्रा इउनिटि जानानै जों दायो ज' ओंखारनायनि सम जोङो ज' खामानि मावनायनि सम जों इउनिटि जानानै सोरबा जोंनि बेरेखा मावनो नागिरोबा ट्राइबेलनि जुदि बेरेखा मावनो नागिरोबा बेखौ जोङो होबथानो नांगोन बिदि आरो जानला मानला गावनि मानसियानो जुदि गावखौ हेंथा होनो नागिरबाय थायोबा बिदिबाथ' जानाय नङाना जों खोमानानै लानांगोन जोंनि सिनायथि राव थुनलाइ जोंनि गासैबो मोन्थाइफोरखौ
जोङो साख्रि बाख्रि दिनै मोननाय नङा जोंनि गोबां लिडारफोरा बुंदों जे फरायनायाव गोसो होनांगौनि स्टुडेन्टफोरा आरे जुदि जोङो गुबुन इउनिभारसिटिफोरावथ' जोङो मोनखायानो एसटि खथाफोरानो जोंहा थाया जोंनि बड'लेण्डआवल'सो जोंनि एसटि खथाया बुरजा गुबुन सेन्ट्रेल इउनिभारसिटिफोराव थां सानै साथाम साब्रै साबाल' साथामल' साब्रैल' आरो एसटिया जोंल' नङा गुबुन बेसां गुबुनफोर दंबावो एसटिफोर जों जेरावबो जायगाखौनो मोना बिदि जों दानि एसटि थासेयावबो आरो जुदि एसटि खोमाना लानाङोबाथ' जों आरो गैला जोब्बाय जों सेस फरायनायाव गोसो होनांगौ मानांगौ बेफोरबायदि होनना बुंगासिनो आरो जोंनि मोनथायानो थायाबा जों बहा फरायगोन जों बहा मेडिकेल फरायगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटिफोराव जों बोरै एडमिसन मोनगोन स्टेट इउनिभारसिटिफोरावथ' जोङो नायसनजाखायानो सेन्ट्रेल इउनिभारसिटिफोराव जों सेन्ट्रेलनिफ्राय एसे खथा होनाय थायो दा बेफोरावबो जोङो सिटखौनो मोननो नागिरखाया जाय फरायो बिसोरसो मोनथिगोन बेफोरबायदि हालोदा बोरै जादों सोर भुगिनांदों आरो जों मोनथियो जेब्ला जोङो आं जेब्ला 2024आव जेब्ला मास्टार्सनि थाखाय एन्ट्रेन्स एप्लाइ खालामो गोबां इउनिभारसिटिफोराव एसटिनि खथायानो गैया जों मार्क खमफोरा मोनानो गोबाङा फरायनांगौ मानांगौ होननानै बेफोरबायदि बुंदों मोजां फरायनायाव गोसो होनांगौनो आरो जों खथायानो थायाबा जों मोनथायखौनो मोनाबा गुबुन बेसेबांबा हारि जौगाखानायजों जोङो कम्पिटिसन खालामनो हाखाया बेनिखायनो जोंनि मोनथायखौ जों खोमानानै लानो हाया आरो जों खोमानानै लायोबाथ' जों धंस जोबखाबाय जोङो बेफोरबायदि जों मोनथाय थासेयावबो जों सिख'नानै लाजानो नागिरो होमबा बोरै जानांगौ बेनिखायनो गावजों गाव मुं सोनायनि सोलायै बेफोरबायदि अलखदनि समाव जोंनि गावनि सिनायथिखौ खोमानानै लानो थांनो नागिरगासिनो बेफोरखौ जों बयबो होबथानो नांगौ बेखिनिखौनो आङो बुंबाय आसा खालामो फैबाय थानाय समाव बर' रायजो राजाफोरा जों साफ्रोमबो एज ए ट्राइबेल हिसाबै जोङो इउनिटियै थागोन बयबो खौसेयै थागोन बेखौनो आं बयनिसिमबो खावलायहरबाय जायफ्रा कमेन्ट हरनो गोसो हरदो दानाबा